जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन बिसोरो नोंसोरखौ नासयग्राफोरनो गथायनानै स्टार होगोन गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबायहोनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आरो बोजबनानै लायो। ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोबनाय मुगाया खाथि जाबाय आरो जिसुनि फैफिनगोन सानाबो खाथि जाबाय। जोङो बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। दिनै बुहुमनि खना खनला सानफ्रोमबो बाइबेलाव लिरनाय रावफ्रा जाफुंगासिनो दङ। दिनै इसोरखौ फोथायग्रा मानसिफ्रा नासय जागासिनो दङ। आंनि अनजाग्राफोर जायखौ जिसु ख्रिस्टआ जोबनाय मुगाखौ लानानै माथाइनि 24नि 9 पदनाव बेबादि बुंदोंमोन बिसोरो नोंसोरखौ नासयग्राफोरनो गथायनानै स्टार होगोन आरो आंनि मुंनि लागै नोंसोरो बयबो फोलेरफोरजों मुगै जाग्रा जागोन। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। थारैनो आंनि अनजाग्राफोर दिनै फोथायारिफ्रा बांसिननिख्रुइ बांसिन नासय जागासिनो दङ। दिनै सानसेनि गेजेराव 30 जन मानसिफ्रा बुथार जागासिनो दङ। दिनै सानसेनि गेजेराव 35 जन फोथायारिफ्रा नासय जागासिनो दङ। आंनि अनजाग्राफोर बिनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जोबनाय मुगायाव बेबायदि नासय जागोन। बेखौ जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरनो आरो दाफाफोरनो बुंदोंमोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर बे बोसोराव 7 मासनि गेजेराव नाइजेरिया हादराव 7087 मानसिफ्रा बुथार जाबाय आरो बेबायदियैनो 7800 मानसिफ्रा नासय जाबाय। आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो जों मिथिनो नांसिगोन जोबनाय मुगाया थारैनो खाथि जाबाय। दिनै बेबायदियैनो नाइजेरिया हादराव 220 दिननि गेजेराव 7000 फोथायारिफ्रा बुथार जाबाय। बेनिखायनो जों मिथिनो नांसिगोन आरो बुजिनो नांसिगोन मोनसे सप्तायाव 225 जन मानसिफ्रा दिनै थैगासिनो दङ जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय। ख्रिस्टनि अनजाग्राफोर नाइजेरिया हादराव 22तासो संगठनफोर दङ, मुस्लिम संगठनफोर दङ जायफोरा नाइजेरिया हादराव थानाय फोथायारिफोरखौ बुथारगासिनो दङ, नासयगासिनो दङ। गुबुन गुबुन मानसिफोरखौ आखायाव लानानै बिसोरो नासयगासिनो दङ। खारना बेनो जेन 22तासो मुस्लिम संगठनफ्रा नाइजेरिया हादरखौ मुस्लिम रायजो खालामनो हायो। बेनो बिसोरनि थांखिया। बेनिखायनो ख्रिस्टनि अनजाग्राफोर दे जोङो प्रार्थनायाव सिरि मोननानै जोङो थादोनि। दिनै जाथायफ्रा आरो नुथायफ्रा जोंनो खोन्थादों नाइजेरिया हादराव बेबायदियैनो 1100 ख्रिस्टियान गामिफ्रा सिफाय जाबाय आरो बेबायदियैनो 19,100 गिर्जाफ्रा नाइजेरिया हादराव सिफाय जाबाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ माथाइनि 24नि 9 पदनाव बुंदोंमोन बिसोरो नोंसोरखौ नासयग्राफोरनो गथायनानै स्टार होगोन आरो आंनि मुंनि लागै नोंसोरो बयबो फोलेरफोरजों मुगै जाग्रा जागोन। जिसु ख्रिस्टआ बेखौनोथ' बुंदोंमोन। नोंसोरो आंनि मुंनि थाखाय मुगै जाग्रा जागोन आरो नोंसोरो फोलेरफोरजों मुगै जागोन आरो नोंसोरो नासयग्राफोरनि आखायाव गथाय जागोन आरो नोंसोरो बुथार जागोन। बेनो जिसुनि बुंनायमोन। आरो जिसु ख्रिस्टआ बुंबावदोंमोन माथाइनि 24:12 पदनाव बुंदों आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिफ्रा अननायाव गुसु जागोन। दिनै मानो गावजों गाव बुथारज्लायनाया नासयज्लायनाया हारिजों हारि हादरजों हादर धोरोमजों धोरोम नासयज्लायनाया मानो बारा जाखो? जिसु ख्रिस्टआ माथाइनि 24:12 पदनाव बेखौनो बुंदोंमोन इनाया बांलांनायखाय गोबां मानसिफ्रा अननायाव गुसु जालांगोन आरो अननाया खम जालांनायनि थाखाय बुथारज्लायनाया बांसिन जागोन। जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंदोंमोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर थारैनो बुंबावदों जोङो बोथोरखौ नायनानै मिथिनो नांसिगोन बुजिनो नांसिगोन जोबनाय मुगाया खाथि जाबाय। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन माथाइनि 24:13 पदआव बुंदों
आन्थाय जोबनायसिम गसं थाग्राया बोखांजागोन। आन्थाय नोङो बोथोरखौ नायनानै निराशा जायालासे नोङो फोथायनायाव बोलोग्रा जायोब्ला नोङो बासायजागोन। बेखौनोथ' जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, आन्थाय जोबनायसिम गसं थाग्राया बेयो बोखांजागोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, नोंथांनि बोखांजानाय समा खाथि जाबाय। धोरोमियाफोरनि लांखो जानाय समा खाथि जाबाय। फोरबोआ नोंथांनि जिबनाव बोर आशीर्बादखौ लाबोथोंसै।